खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बे खेबनिफ्राय जायखिजाया फार्मासि एबा क्लिनिकफ्राव काफ सिरापखौ डाक्टारनि प्रेसक्रिप्शन गैयाबालानो फाननो हानाय नंलिया। हादोरनाङैनो गासैबो रोखोमनि मुलि सिराप फाननायनि गोख्रों आयेन। बे आयेन बादियै जुदि मानिनानै सोलियोब्ला फार्मासिनि लाइसेन्सआबो दानजानायनि लामायाव फैनो हागौ। मैयानिफ्राय बे गेदेर आयेनखौ फोसावनानै होबाय मिरु सावस्रि नखर बिफाना। बे आयेना हादोरनाङैनो सोलिजागोन आरो मानियाब्ला आयेन बादियै गोख्रों राहा लानाय जागोन। मख'नो गोनांदि जायखिजाया फार्मासिफ्राव गोरलैयैनो बायनानै मोननाय आरो फाननायनि थाखाय जेबो सप्त गैयै मुलिफोरखौ मिरु सोरखारा फारिलाइनिफ्राय बोखारबाय आरो सिराप सोदोबखौबो बोखारनानै होनाय जाबाय। बेनि सिगां गुजुनायनि काफ सिरापखौ लानानै हादोरनाङैनो दान्थे बिदान्थेया सोमजिदोंमोन। मध्य प्रदेशआव काफ सिरापखौ लोंनानै गासै सा 22 गथ'फ्रा जिउ खोमानायनि उनाव बे दान्थे बिदान्थेया सोमजिदोंमन। क'क्राझाराव फिन आरोबाव सोमजिदों हाखौ लानानै हिंसायारि जाथाय। खौरां मोननाय बादिब्ला बिटिसि सोरखारा क'क्राझार गौरां दैसा बारनानै लेबर अफिसनि साखाथियाव खौरांगिरिफोरनो प्रेस कल'नि लुफुंनो थाखाय दोनथ'नाय हायाव गंसे फिसा थिंनि न'सा बानायनानै दोनथ'नायखौ हरनि समाव सोरबा सिनायनो हायै दुथां सुबुंफ्रा सिफायनानै थिंखौ दानसिनानै सोरलां बोरलां खालामनानै गालांदों आरो बिटिसिनि हाग्रामा महिलारियाव अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौबो सिफायनानै गालांदों। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयावनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार सोहोरनि लेबर अफिसनि साखाथियाव खौरांगिरिफोरनि थाखाय बे प्रेस कल'नि लुफुंनो अन्थाइ खाम्फाखौ गायसनदोंमोन। जाथायखौ लानानै बेबादि हिंसायारि खालामनायखौ क'क्राझारनि खौरांगिरिफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो बे हिंसायारि जाथायनि दायनिगिरिफोरखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय क'क्राझार पुलिसखौ दाबि खालामदों। श्रीभूमियाव गोबां बिबांनि ड्राग्सखौ बोखांनो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों संदाननानै श्रीभूमि पुलिसआ हरनि समाव मोनसे अपारेशन खालामनायखौ जागायदोंमोन। बै अपारेशनाव खमैबो 2.47 कौटि रांनि ड्राग्सखौ बोखांनो हानायजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौबो एरेस्ट खालामनो हादों, नाथाय हमनो मोननाय ड्राग्स फालांगिरिनि मुंखौ मख'नाय जायाखै। बारहुंखाजों आबुङै सिलिंखार जानांनाय गंसे फरायसालिखौ फाहामनानै होबाय बिटिसि सोरखारा। चिरां जिल्लानि फुरबुस्थि गुदि फरायसालिनि थिंआ बारहुंखाजों बिरखांनानै लांदां जानानै थानाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोसारनायनि उनावनो फरायसालियाव थांनानै खौरां लाहैदोंमोन बिटिसिनि एमसिएलए नन्दलाल मगरा। बे लेखायै खोथा होबोनाय बादिनो एमसिएलए नन्दलाल मगरा फरायसालिखौ फाहामनो लानायखौ नुनो मोननाय जादों। खोथा होनाय बादिनो खामानि मावनायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों फुरबुस्थि गुदि फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि सोरांमा मोसाहारिया। गुवाहाटी नोगोरमानि बि बरुवा र'डआव AS25FC4981 नम्बरनि गंसे ट्राकजों जेबो फिलिट लेखा बिलाइ गैयाबालानो मोसौ लांनायखौ पल्टन बाजार पुलिसआ हमदों। गासै 20 मोसौखौ आयेन बेरेखायै लांनो नाजादोंमोन आरो बेबायदि मोसौ लांनायनि दायाव सर्थेबारिनि तासेर आली आरो आमिर आली मुंनि सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनायजों लोगोसे बिसोरखौ आयेन बादियै राहा लानाय जादों। दुखुनि बाथ्रा दिनै फुङाव मोनसे जाथाय जालांदों बाहाय जोंनि क'क्राझार जिल्लानि प्रेस क्लाबनि मोनसे हा होनाय दंमोन 2018 जोंनि मानगोनां श्रीजुत हाग्रामा महिलारि सारा जेब्ला 2018 सारा जोंनि बिटिसिखौ सामलायदोंमोन बे समाव जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनो प्रेस क्लाबनो सारा 1 बिगा हा हगारना होदों जोंनि नैबे मागुरमारि बिसिडिसिनि सिङाव थानाय लेबार इउनियननि खाथियाव। थ' गतिके दिनै बिथांमोना बाउन्डारि वाल बानायनो थाखाय सेंसन मोनदों 80 लाख थाखा। थ' बेखौ बानायनो होननानै बिथांमोना लेबार थानो थाखाय न' बानायफैदों बा सिमेन्ट रड दोननो थाखाय न' बानायफैदों। दिनै बेखौ दहाय फुङावसो माखासे सिनायनो मोनै दुष्ट बा दुष्कृष्टिया फैनानै बे न'खौ सिफायदों आरो लोगोआव जोबोद दुखुनांथावसिन बाथ्राया जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि फाउन्डेसन स्टनखौ जोफायना थांदों। गतिके जों बेखौ लाइ होआ, जाय जेखि जाथियानो जा बर'आनो हक बा सोरबा मुस्लिम माइनरिटियानो हक बा सोरबा जिखुनु जनजाथियानो जिखुनु जाथियानो जा जों बेखौ लाइ होनाय नङा। जों बेखौ आयेनगत भाबै माबा खालामगोन, साजा होगोन आरो बे जोंनि अननाय आरो बे जोंनि बिटिसिआव बेबायदि खामानि आखुनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेफोर मोजां आखु नङा, बेफोर जोबोद अननाय आखु। जाहाथे जाय मावगिरिफोर जाय बिथांमोना बे अननाय खामानिखौ मावदों बे बिथांमोना एप'लजि लाफैनांगौ आरो बे गासिबो जेसेबां सिफायदों बेखौ बानायफिननानै होजोबफैफिननांगौ आरो बानायफिनाब्ला जों आयेनगत भाबै आयेनाव जा साजा मोनगोन बिथांमोना बेखौ निस्सय साजाखौ मोननांगोन।